औवा मेवा आसार बनायनो नागिरदों आङो नै दायो लेमगासिनो दङ दहायनिफ्रायनो लेमनायखौ लानो बावलायलांदोंलै दासो बोरैबा गोसोआव फैदों भिडिअ खालामनांगौ र' होननानै बिराद मोजां मोननो नागिरदों आं मेवाखौ मोजां जायोना जाया नायनोसै एबारनो फार्स्ट टाइम बनायदों दाख्लै बुधबारनिफ्राय बयाम बायना लाबोखाबाय फिसानो ओमफ्राय दायो बेखौ खावसे आसार बनायनोसै खावसे जानोसै आरो ना दालिजों जानोसै दा दालि खारै ससे दानखालांखानोसै गोराद्राय जाबायलै इयो बारा गोराद्राय जाबाय इयो बेखौ लाजाला लाबालाय लाजायो जाजायो आसारावलाय बेखौ गारनोसै नायदो बिसि गोबा गोबा हादों आं नै आखाइजों फिसा फिसा हाबावबाय बेसेबां लादोंमोनलाय 50 थाखा लादों बेनो बथलाबो एसे बोरैबा फिसा साइज थुमफ्रुफ्रु आरोना लहानिलायनो माबानि आयनानि जाबाय आंना गुदुं जाबाय जानायलाय बाराद्राय गोदौ होजालाय जाया गोदौबा आरो एसे गाज्रि जागोन गेसखौ दायो बेखौ खांसै दायो बेखौ सेबनांगोन आरो ना बुस्थुखौ बेनि दैखौ एसे सेबगारग्रोजोबनांगोन दायो सेबसै बेयो गुदुंद्राय दैया बुस्थुआ एसे दै गुसु होनांगोन दै गुसु होबाय दा बेखौ सेबनांसिगोन आरो दैया बाराद्राय गुदुंद्राय जादों र' जाबाय सेबखांबाय दायो बयामाव सोनोसै बयामाव सोबाय जाबायानो आरो ना दायो थाव गुदुं सोबानो जासिगोन इयो थाव गुदुं दै होबानो बयाम आंना आद्रा जाबाय फुरा जायासै इसे दोननायखौ माबाफिनसै लायफिननोसै दायो मा होनो इसे दोनदोंमोन इखौ माबा खालामासै बेखौबो सोफानांसिगोन दायो उफाय गैला खम जाबायथ' बुस्थुआ बयामसो जाथारनांगोन बियो बे दहायनि माबायावनो होबाय बेखौ दहायनि दै गुदुङा बेयावनो होनाय जाबाय बेखौ दसे दोनथ'नोसै ओमफ्राय दायो थावखौ गुदुं खालामग्रोनोसै आङो दायो लखबनोसै थावा गुसुआनो जाबाय बांद्राय गुसु जाबाय बुस्थुआ थुम थुम नारसोनायथ' हाबख'नो हायाखै बुस्थुआ सिङाव बरिया मास मोनसेल' जाजागोन बियो आं नोंमोना दहाय थाव भर्ति जानो हागौ होननाया नै भर्ति जामारदों दासो सिं लासै लासै हाबजोबदों नायनो र' खाथियाव नायनोबा नै थावा दासो हाबगासिनो दङ बुस्थुआ हाबनो लामा मोनाखै सिं सिङाव दासो एसे हाबगासिनो दं नै ओरै बोहैगासिनो दं थावासो खम जाबाय नामाथाय
नांबावगोन बायदि मोनदां दायो आसारा जाबाय सबा मारिनांसिगोन ओमफ्राय सानथामसो मास मोनसेसो सान्दुंआव बरिया दोननोसै बेखौ